गाबनोथ' गोसो जायो आं, नाथाय मेगननिफ्राय मोदैयानो बोहैया। बिखौ बावगारनोथ' जोबोद गोसो जायो आं, नाथाय बियो आंनि गोसोखांथिनिफ्राय गोजानावनो थाङा। जेब्लायबो हारसिं थानाय समाव निजिखौनो जोबोद रागा जोङो आं। जाय आंखौ नागारना थांबाय बिखौ आं मानो दिनैसिमबो गोसोखाङो। बियो गिदिंना फैफिनला बिखौ आं मोजाङैनो मिथिगौ, अब्लाबो आं बिनिनो लामा नायबाय थायो। आंनि गोसोआथ' सिङाव बायखाबाय, नाथाय आंनि मोखाङा जेब्लायबो मिनिनाय। सोरबा आंखौ खबर सोंब्ला आं बुङो आं मोजाङैनो दङ, खालि बेखौल' बुंनांगौ जायो। जाय आंनि थांना थानाय थासारिखौ सोंनांगौमोन बेनो जुदि आंनि गोसोखौ बुजियासैब्ला गुबुननो फोरमायनानै आं निजिखौनो लासिंसिं खालामनो गोसो गैया। निजिनिख्रुइबो जायखौ बांसिन हास्थायदोंमोन जेब्ला बेनो उनफिनना थांबाय, अब्ला गुबुनखौ आरो मा फोथायबावनो।